दिनै बर'आ बर'नि गावनि हानिफ्राय थफ्ला थफ्लि लानानै न'खर गारनानै थांनो गोनां जादों। थ' बर'आ बिटिसिआव बिटिआरआव मा मोनखो? बे बिटिआरआ मा? बर'नि नामै मा? बर'नो मा होदों? मा मोनखो बर'आ? मा पावार मोनदों बर'? बिसोर गुबुन हारिया गावसोरनि दाय जानानैबो गावसोर दायखौ खालामनानैबाबो सिङाव थानो गोसो गैया। थ' बर'आ मा मोनदों? बर'नो मा पावार दं? बे बिटिसिखौ बिटिआरखौ मानो होखो? बे बर'नि हा होननानै मा नाम दं? मा दं? एखे खोन्था। आसाम सरकारा गोख्रोंहै आसामनि गुबुन जायगाफ्राव स्ट्रंलि खामानि मावो, स्ट्रंलि एक्सन लायोब्लाबो बिटिसिनि नामाव स्ट्रंलि एक्सन लाया। ओमफ्राय बिटिसिआव बारासो गाज्रिसिन जायो। जों बर'आ मा खालामदों? बर'आ गावनि हाखौ माबायदि प्रटेक्ट खालामना लाखिदों, गावनि हारिखौ माबायदि प्रटेक्ट खालामना लाखिदों, गावनि हारिनि थाखाय माबायदि खामानि मावदों? मा बेफोरो? बर'आ गावनि हायाव गावनि न'खर गारनानै थफ्ला थफ्लि जुनानै दिनै खारनाय नुनो मोनदों। गावनि हा हु गावनि न'खर सावजादों। बेफोर मा? थ' बर'आ मा मोनखो? गुबुन हारिजों जों गावनि हायाव सावजानो गोनां जानाय मा बे? बर'आ मा मोनखो? बिटिसिखौ बिटिआरखौ सोरनि थाखाय होदों? बर'नि थाखाय होदों। बर'आ गावनि हाखौ गावनि एरियाखौ गाव प्रटेक्ट खालामना लाखि, गावनि पावाराव गावनि ल' गासैबो। नाथाय मा खालामनो हादों बर'? माथो जेबो गैया। गुबुनजों न' बां सावजादों। बे मा? दिनै हाग्रामा महिलारिया बुंदों गाव जेबोखौनो मिथिया। फिसा फिनला एक्सिडेन्ट जादों बास। नाथाय बै जायफोरनि न'खरा सावजादों, जायफ्रा न' बां गारनानै थांदों, बेनि सोमोन्दै सोर साननानै नायदों? सोर सानदों बेखौ? नोंनि गिदिर बिल्डिं, गिदिर जाय एपार्टमेन्ट बेफोर सावजायोब्लाबो बिसोरनाव गोबां थाखा फैसा दङ, जेबो प्रब्लेम गैया। गुबुन न' बां बायनानै गुबुनाव न' बां लुनानै थाहैनो हायो। नाथाय जाय फिसा फिनलाहै न' लुनानै दङ, जायनाव न' बां गैया, जायनाव हा हुआनो गैया, जाय जेने तेने औवानि न' गंसे लुनानै दं, बेखौबो सावजायोब्ला बे मानसिया बहा थाङो? बे खोन्थाखौ एसे साननानै नायलाय। दिनै बर'आ बर'नि जायगायाव बर' हायाव माबायदि सहायनांदों? मोनसे भिडिअ क्लिप्स नुदों। सासे आदिवासी मानसिया बुंदों, ये हमारे जमीन में हो रहा है, हमारे जमीन में हो रहा है। हम लोग का जमीन में ये सब हो रहा है। क्यों है सर? अभी बीटीसी बीटीआर किसका जमीन है भाई? सुरनी हाबी हमारा जमीन है, हमारा जमीन है। बीटीआर सुरनी, बीटीसी सुरनी हा माबी? बेफोर मा? सावथालफोरनाव, आदिवासीफोरनाव लेन्ड राइट्स गैया। बिसोरनाव हा हुनि राइट्सआनो गैया। नाथाय बिसोरनाव एसेबां हा मानिफ्राय एसेबां हा हु? बहानिफ्राय मोनखो बेफोर हाखौ? बिसोर इलिगेलिसो दंना मायसो दंना मोनथिया। नाथाय आं सानो बिटिसिआव बिटिआरआव एबेटसन जानो नांगौ। बे खोन्थाखौ आसाम सरकारा बार बुंदों जे बिटिसिआव बिटिआरआव एबेटसन जानाय जायैया बे पावारा दङ बिटिआरनि सरकारनि आन्दाराव, आसाम सरकारनि आन्दाराव गैया। आसाम सरकारनि आन्दाराव थानायमोनब्ला माब्लाबानो एबेटसन जाखांसिगौ, माब्लाबानो नायबिजिरसिगौ। बहा जायफोर इलिगेल मानसि दं बेफोरखौ एबेटसन खालामनांगौ। दिनै लेन्ड राइट्स गैयै मानसिफोरनाव एसेबां हा हु नुनो मोन्दों, एसेबां गिदिर दुब्लि, एसेबां गिदिर हा हु मानिफ्राय मोन्दों? एसेबां बुरजा हा हु मानिफ्राय बायना लादों? बेफोर इलिगेल नङाबा मानिफ्राय दङ? बेफोरखौबो साननो नांगोन बर'आ दिनै अप'ज खालामनांगोन। बर'आ दिनै जुर खालामनांगोन। सरकारा अनलि रायजो राजानि थाखाय, आरो बे बिटिसि सरकारा बिटिसिआव थानाय बिटिआरआव थानाय मानसिफोरनि थाखाय बे सरकार। बिटिसिनि बिटिआरनि बर'फोरनि थाखाय साननो नांगोन, बर' हारिनि थाखाय साननो नांगोन। सोरखौबा अनलि सिखाव होननानै बुथारबाय, दाय गैया मा गैया, बेनि उनाव माने सिं जानानैबो थानो गोसो गैबावा गावसोरनि दाय होननानै। एसेबां पावार मानिफ्राय फैदों? सोर होदों बेफोरबायदि पावार? एसेबां खर' मानो थिखांदों? दिनै बर'आ बर'नि न'खर मानो सावजानो गोनां जादों? मा बेफोरो? बर'आ आरो बेसेबां सहायनांगौ? क'क्राझारा बर'नि राजथावनि। नाथाय बे जायगायावनो बर'आ गावनि न'खर सावजानाय, बे मा खोन्था भाई? बर'फोरनि थाखाय मा बे? আজি বড়োৱে বড়ো ভূমিত নিজৰ গৃহ
হা বেলেগৰ লগত জ্বলাবলগীয়া হৈছে কি হৈছে কি এইবিলাক কিছুমান ব্যক্তিয়ে কৈছে কিছুমান ভিডিঅ' ক্লিপছ মই দেখিছোঁ যে কি কৈছে ये हमारे जमीन में हो रहा है वाह हमारे जमीन में हो रहा है बीटीसी बीटीआर किसका जमीन है हाँ किसका जमीन है बीटीसी या बीटीआर सोरनि हायाव अरा जोंदों सोरनि हायाव सोरनि न'खर सावजादों बार मानिना लादों गुबुननि न'आबो सावजादों नाथाय बर'नि न'आ मानो सावजानो गोनां जादों बर'नि पावारा बोरै बर'आ मानो पावार गैजाया बेफोर मा बेफोर सोंनायखौ सोरनाव सोंगोन ना बिटिआरनि रायजो राजाफोरनाव सोंगोन ना बिटिआर सरकारनाव सोंगोन सरकारा मा खालामनानै दं सरकारा बर' हारिनि थाखाय मा मावदों गासै मोनसे मोनसे प्रब्लेमखौ सरकारा नायनो गोनां दा नुनो मोनदों नै दा आं खोनालायबाय बेखौबो मोनसे पलिटिकेलावसो लाना फैदों मैया दाखालि एसटिनि थाखाय बेसेबां दावराव जाबाय बेबो मोनसे पलिटिकेल बर' हारिनि थाखाय बर'फोरनि थाखाय मोनसे बेवहाय पलिटिकेल राइट्स होदों हा कनस्टिटिउसनेल राइट्स होदों पावार होदों बेफोरखौ मोजाङै इउज खालाम बर'नि हाखौ प्रटेक्ट खालामनानै दोन जेसेबां बर' गामि खाथि खाला बेसेबां गुबुन जाथिनि हा हु दं बेफोरखौ मोजाङै नाय बेफोर लिगेलि दं ना इलिगेलि दं इलिगेलि थानायफोरखौ होखार इलिगेलि थानायफोरखौ एभेक्सन खालाम सरकारा नुवाखैबा रायजो राजायाबो बेखौ आइडेन्टिफाइ खालाम बेखौ नाय बर' जायगानिफ्राय गुबुन हारिखौ खालि खालाम गुबुन हारिया जाबसो हाबबाय थायोबा बर'आ माइनरिटि जानानै थायोब्ला मा जागोन बे दिनै जों गाग्लोम जालायबाय दिनै जोङो नुनो मोन्दों ओरैबायदि थफ्ला थफ्लि लानानै बर' हारिया बर' न'खरखौ गारनानै न' सावजानानै थांदों बेनिख्रुइ आरो दुखु गोनां बेनिख्रुइ आरो गोसोआव दुखुनांथाव आरो जेबो गैया मोनथिबाय जों गावखौ बुजिनांगौनि गोनांथि जानानै फैबाय जों गावखौ मोनथिनांगौनि गोनांथि जानानै फैबाय जोंनि बर' हारिया खैफोदाव जोंनि कालसाराबो खैफोदाव गोबां साननो गोनां खोथा दङ जों गावखौ प्रटेक्ट खालामना लाखिनांगौ गोनांथि दङ जों नङाब्ला जोबस्रांनो थाखाय आरो जेबो गैला जोंनि कालसार जोंनि आइडेन्टिटि बेफोरल' गोमानायनि खोथा नङा जोंनि मानसिफ्राबो गोमानो हमबाय जोंनि न'खर सावजानो हमबाय बेफोर मा जोंनि गावनि हायाव गावनि न'खर सावजानाय बेफोरबायदि जानो नाङामोन नाथाय दिनै बेफोरबायदि जानानै बेफोरबायदि मानायनि उनावबो गुबुन हारिया जुदि जेबो प्रब्लेम गैयाब्ला अब्ला जोंखौ नाग्लोबनो थाखाय बेफोर आरो जेबो साननाय गुबुन हारिनाव मा हाथियार नुदों मा जेबो लबार बोरला बेफोरखौ लादों जों बर'आ बेफोरखौ बानायनो हाया नामा जोंनो बर'नाव बोरला बानायनो हानाय माबा गैया नामा बर'आबोथ' बोरलाखौ बानायनो हायो थ' बर'नि आखायाव मानो बोरला गैया बर'नि आखायाव मानो हाथियार गैया मानो आरो माखासे नुनो मोन्दों जे भिडिअफोराव ओरैबायदि नुनो मोन्दों बोरला थिर आखायावनो लानानै दं बोरला थिरखौ मानो लादों बिसोर दावराव दावसि खालामनो मानसि गावनो थाखायनो लादों नाथाय पुलिसा बेखौ जेबो खालामा मा बि हाथियारखौ बोरला थिरखौ बेफोरनिफ्राय बोखार आं बुंनो थाङाखै गुबुन हारिनि न'खौ सावफैदों नाथाय गुबुन हारिनि न'खौ सावनायखौबो पुलिसा हमथा आरो बर' हारिनि न'खर सावनायखौबो पुलिसा हमथा जों खौसेथि जानांगौआ गोनांथि जाबाय जों एजुकेटेड जानांगौआ गोनांथि जाबाय जों साननो हनो सम फैबाय जों अकल गुबुन हारिजों गाग्लोमजानाय गुबुन हारिजों फिसा खोन्थायावनो गुबुन हारिनि सिङाव थानो नांनाय बेफोरबायदिया आरो बारा सहायबाय थाजाया बेफोरखौ आरो बारा सहायबाय थानो नाङा जों बर'आ आसामनि थागिबि जानानै जों गुबुनजों ये हमारा जमीन में हो रहा है होनलायलायनाय बेफोरबायदि आरो जानो नांला फाइनालि आं लास्टआव बे खोथाखौल' बुंनो सानगोन जे आसामाव गुबुन जाथिखौ गुबुन हारिखौ नायबिजिरनानै बेखौ एभेक्सन खालामनांगौआ गोनांथि लोगोफोर एभेक्सन खालामनांगौआ गोनांथि बेफोरखौ बर' गामि जाय एसटि गामि खाथियाव दङ बेफोर गामिखौ नायनांगौ बेफोर लिगेल ना इलिगेल बेफोरखौ नायनानै एभेक्सन खालामनांगौ बिटिसिआव बिटिआरआव एभेक्सन जानांगौ लोगोफोर जानांगौ आसा खालामो क'क्राझाराव आरो जोंनि बर' हारिनि न'खरफ्रा बर' हारिया जाहाथे आरो आलाय सिलाय जानो नाङाथों होननानै बेखिनिखौनो आं बुंनानै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों